Hi guys, गिबियावनो आंनि बर' हारिमु YouTube चेनेलनि जानानै बयखौबो सिगांग्रो बरायग्रोनो लानाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बर'फोरनि बिसेसकरि गोनांथार आबाद मावनायनि सोमोन्दै भिडिअखौ लानानै फैदों। बर'फोरा गोबांथार आबाद मावो, जेरैहाय फाथो आबाद मावनाय, बेसर आबाद मावनाय, माइ आबाद मावनाय, बायदि बायदि रोखोमनि गोबांथार आबाद मावो। बिनिनो गेजेराव आं मोनसे आबाद मावनायखौ सायख'ना लानानै फैबाय। बे जादों दैज्लां बोथोराव जेनाखि बर'फोरा आबाद मावो, बेनो जाहैबाय माइ आबाद मावनाय। बे माइ आबाद मावनोब्ला जोङो सिगाङावहाय खोथिया खुबैनांगौ। बे खोथियाखौ बर'फ्रा माबायदि खुबैयो, आङो बे भिडिअनि गेजेरजों बे खोथिया खुबैनायखौ दिन्थिनो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायोब्लानो जागायनायनिफ्राय जोबजासे भिडिअखौ नायोब्लानो नोंथांमोना खोथिया खुबैनायनि प्रसेसखौ नोंथांमोना नुलांबाय थागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। बिदिब्ला आङो भिडिअनि फारसे आवगायलांदिनि। मै होगासिनो दङ। बाजाराव मोननाय रेडिमेड माइज्लि नामा मा माइनि माइज्लिनि नामा रनजितनि। बे रनजित माइज्लिखौहाय लाबोबाय, बेखौहाय खोथिया खुबैसिगोन। खोथियाखौ माबोरै खुबैयो नायलांबाय थादो। रनजित माइज्लि माबायदि जायो माइआ, नायदो। नै माइज्लिखौ खुबैगासिनो। माइज्लिखौ खुबैगासिनो नै। फाइनालि नै खोथियाखौ खुबैखांबाय। खोथियाखौ खुबैनायनि उनाव सानबेसेजों बेरो, आं बेफोरखौ गासिबो फुल डिटेल्स खोन्थाजोबगोन नोंथांमोननो। बेवहाय मा माइज्लि खुबैखो होनना बुङोब्ला मोननैल' दङ बेवहाय। बे जादों जोसा फार्स्टआवहाय, सेकेन्ड रनजित। ओरैहायबो दंजोबो, ओरैहाय गासिबो खोथियाथिलि। 3 days later. खोथियाया नै सानथामनि गेजेरावहाय गाजा बेरजेनबाय। One week later.